मोनसे हारिखौ हारिमुनि गेजेरजों सिनायथिनो हायो। थिग बेबादिनो मोनसे हारिनि राव आरो थुनलाइखौ थुनलाइनि गेजेरजों सिनायथिनो हायो एबा थुनलाइनि गेजेरजोंनो बे हारिया मुंदांखा जानो हायो आरो मुलुगनां जानो हायो। खुलुमबाय, आंनि मुङा उपमारानि दैमारी। नोंथांमोन बयनिसिमबो आंनि फारसेनिफ्राय गोजोन हामलायनाय जासि हरग्रोनाय थाबाय। फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 खालारखालि बिटिआर सरकारनि दैदेननायाव गाजा गोमजायै कक्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा कक्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे हाबाफारियाव जायगानि गागि थुनलाइगिरिफोर, लिरगिरिफोर, खन्थाइगिरिफोर, जोंनि भारत हादरनि थुनलाइगिरिफोर, लिरगिरिफोर, लोगोसे गुबुन हादरनि दाब दाब जायगानिफ्राय लिरगिरिफोर, थुनलाइगिरिफोर आरो खन्थाइगिरिफोर बाहागो लाफैगोन। बेनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव गाजा गोमजायै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आंनिफ्राय आरो कक्राझार लिटारेरि फेस्टिभेल नखरनि जानानै गुरैयै हांख्रायहरनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि कक्राझार थुनलाइयारि फोरबो एबा कक्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि कक्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। थांखिया जोंनि गोजोन खौसेथि सुदेम बार हालामाव बारहोनाय।